खुलुमबाय जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अल सेलेक्ट खालामदो। दिनैनि शायरिखौ दैथायहरदों नेम मिथिसार ब्रह्म डिस्ट्रिक्ट चिरां भिलेज सिलबारि। बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दङ। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनबाय। नोंथांमोना बयबो थांनानै बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसेनो बिथांखौ बयबो सापर्ट खालामलायदो। दानिया फैदो बिथां हरनाय शायरिखौ आङो दान्दिसे आवरायलांदिनि। ओइ सना नोंखौ दिनै मानोबा जोबोर गोसोखांदोंलै। मानोबा आंनि गोसोआ खालि नोंखौल' गोसोखांबाय थायो। नों फैफिनदो ना सना। नों मोनथिगौ ना आंहा नों गैयै समनिफ्रायनो जेब्लायबो दुखु आरो गाबनायनि अनगा जेबोआनो गैया सना। नों फैफिनदो ना सना प्लिज। I miss you सना। I really love you।